गाबोन समफोर आइजोफोरनि सोलेराव थानाय जिथुनाखि अंग बेखौबोथ' बिथांमोना उल्था सोदोबाव बाहायगोन। राशि सीधा बड'लेण्ड क्षेत्रीय परिषद को भेजे जाए। आं सिगाङाव जा गोरोन्थि भिडिअ बानायबाय नोंथांमोना जोंनि भिडिअ इन्ट्र' होनानै निस्सय हमनो हाखादों जोंहा जयन्त बसुमतारी बिथाङा अर्थात जोंनिनो बर'फोरनि एमपि सासे बिथाङा दिल्ली पार्लियामेन्टआव थांनानै बर'निनो आरो बर'नि माखासे नांगौ बेसादफोरखौ डिमान्ड खालामनाय बेजों लोगोसे नैथि इन्ट्र' नुनो मोन्दों नोंथांमोनहा जिथुनाखि फाथैलाइखौ आं बिसियामोन बे फाथैलाइखौ आं बिसियामोन होननायनि सायावबो नोंथांमोना गुवारै मिथिना लानो हागोन। लोगोसे जिथुनाखि थामथि इन्ट्र' नोंथांमोना नुनो हादों जे जाय बिथाङा फेसबुक पेजनि गेजेरजों बा बर' हारिखौ गाज्रि सोंखारिनाय बिथांमोना बिसि फिसाय सानैबो सिगां थानानै आखाइ खबजोबै रायजो राजानाव ससियेल मिडियानि गेजेरजों निमाहा बिदों। दा नोंथांमोना बेफोर भिडिअखौ गासैखौबो जोबजासिम नायोब्ला निस्सय बुजिनानै लानो हागोन। दा बिनि सिगां आं मोनसे खोथा बुंनो सानदों जिथुनाखि जोंहा जिथुनाखि बर'फोरनि गेजेराव सर्ट मुभि अर्थात फानि भिडिअ अर्थात एन्टारटेनमेन्ट भिडिअ बानायो दा बै बिथांमोनहा गावसिनि एन्टारटेनमेन्ट अर्थात कमेडि रावजों उल्था बुंदों जाहैदों। उल्थायाव मा बाथ्राखौ बिथांमोनहा बाहायखो आरो बेल' बाथ्राखौ मोनबाय नामा बिथांमोना उल्था रावाव सोनो थाखाय गोबांथार रावफोर दङ बेफोरखौ उल्था रावाव बाहायबा माथो जायो। नाथाय बिथांमोना ओरैबायदि असलि एबा गाज्रि खोनासंथावै रावखौ उल्था सोदोबाव बाहायनानै कमेडि भिडिअ लाबोदों। बेफोर भिडिअआ थारैनो नायजाथाव नंगौना नङा रायजो राजा अर्थात बिदा फंबाय बिब' बिनानाव जमा थालायनानै बिमा बिफा थालायनानै नायजाथावना बेफोर भिडिअआ नंगौना नङा दा नोंथांमोना नंगौना नङा भिडिअखौ नायना लाग्रो बिनि उनाव फै जों सावरायलांगोन। ini kok kado kana mari hele gasino ba gune jakra bele are थाबो मोथा कमेडिनि मुङै अर्थात सर्ट मुभिनि मुङै बा एन्टारटेनमेन्टनि हिसाबै बा फानि हिसाबै बिथांमोना मा राव बाहायदों नोंथांमोना बे राव बाहायनायखौ खोनासंनानै माबायदि मोनदों थारैनो बिथांमोनहा बेफोरबायदि कमेडि बानायनाया थारैनो राइट जादों नामा बा मोजां जादों नामा नोंथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सनाव बुंहर आरो बिथांमोना आंनिबा बे स्ट'रिखौ जाय लिरदों बा बे भिडिअनि जिथुनाखि मा होनना बुङो बेखौ डिरेक्टर ना मा होनना बुङो बा एडिटर मेन बिसोरो बिथांमोना निमाहा बिनांगौना बिना ससियेल मिडियानि गेजेरजों आरो बिथांमोना बे क्लिप्सखौ बिथांमोना गावसोरो थांनानै गावसिनि भिडिअआव दानस'नांगौना दानस'नाङा ना बले रायजो राजाया नायनो मोजां मोनदों नामा खोनासंनो मोजां मोनदों नामा जेसांखिनि कमेन्ट नुदों आङो गासिबो माने एकदम मिनि खुसिसो हरदों। नाथाय बिसि फिसाय जिथुनाखि गोबालायनाय अनलायनाय खुदुमलायनाय भिडिअ बानायब्ला मानि खारनाव गाज्रि बुंहरो मानि खारनाव गाज्रि सोंखारि हरो नोंथांमोना दा निस्सय नोंथांमोना बुंदो अब्ला बिसि फिसाय अनलायनाया मोजां ना बले बामखांलायनाया मोजां ना बले बै गुबुननि फिसाखौ लानानै गुबुन एक्टर एक्ट्रिस खुदुमलायनायफ्रा मोजां ना बले गुबुन सोरबाया माने मालायनि हिन्जावखौ आखाइ हमनानै खुदुमलायनाय गोबालायनायफ्रा मोजां बुंनो थाङोबा जोंहा फिल्म इन्डास्ट्रियाव बुंथावामोन नाथाय उफाय गैया बाध्यथायाव बुंनो गोनां जायो दिनै फिल्म इन्डास्ट्रिया मोजां भिडिअ खालामनो थाखायसो फिल्मखौ बानायदों नङा होमबा नाथाय सर्ट मुभि बानायग्राफोरनि माखासे सिमाया बारगासिनो दङ दिनै बेफोर रावखौसो बिथांमोना मोनबाय दिनै बे फंसे बाथ्राखौ बाहायदोंबाथ' बिथांमोना गाबोन समफोर आइजोफोरनि सोलेराव थानाय जिथुनाखि अंग बेखौबोथ' बिथांमोना उल्था सोदोबाव बाहायगोन अब्ला बेबो कमेडि जानोसै नामा बेबो फानियाव थांसै नामा हा आंनिबाथ' बे निमाहा होजावथावनाय नङा बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों निमाहा बिथारनांगौ बे क्लिप्सनि थाखाय दा नोंथांमोनासो मा बुङो बेखौ आं नेनानै थाबाय। दानिया फैदो जोङो फाथैलाइ बिसिनाय नैबे फाथैलाइ बिसिनाया ओरैबायदि आइजोआ गाबै माने फाथैलाइखौ आं बिसामोन होननानै हरसिगाव गाबदों आरो किसुमाना बुंदों गावबुराया माने धमकि होदों अर्थात दाद्रि होदों दोद मार बिसिया बेलाय बिसिनांगोन फाथैलाइ बिसिनांगोन 12 लाख मोनखाबाय माने बिसिया बेलाय आरो सासे आइजोआ होनदों 12 लाख मोनखाबाय माहाजोन जासिगोन 12 लाख थाखाजों नोंथाङानो माहाजोन जाना देखायसाय गावबुरा आफादगिरिया थाखा घुस जादों नामा बेयावहा बिथांमोनखौ जर जबस्थि फाथैलाइ बिसिनो आं सानो बै आइजोआ राइट्स दङ आरो खोनानो मोन्दों जोङो आनसलिकखौ लानानैसो हाबा होदों आरो बिथांहा सिगाङावबो गुबुन हिन्जाव दंखायोमोन बोरै जाखो होनदों बेफोरबायदिनो उनाव बेखौ लाबाय प्रेगनेन्ट जाखांनायनि उनावनो बिथांजोखौ माने सैया सुखा खालामबाय बिनि उनाव जोनोमखौबो गावनि न'आव होआखै हिन्जावा गावनि न'खराव थांनानैसो जोनोम जाहैनो गोनां जादों थाखा फैसा गदसेबो होआखै जेबो अनसुंथाइ होआखै बे गावनि बिसिनि गथ' जोनोम जानाय समाव नाथाय गुबुन हिन्जावजोंसो निलेबाय जादों गोरोन्थिया हौवानिसो नाथाय दिनैनि दिनाव हिन्जावखौसो फाथैलाइ बिसिदों रायजो राजाफ्रा बे गोरोन्थिया बा बे गामिनि आफादगिरि सेक्रेटारिया निस्सय जेल जाथारनांगौ आंनिबाथ' बे हिन्जावा जेरैखि जाया बेखौ आयेननि राहा लानांगौ खर'आव केस होथारनांगौ आंनिबाथ' बेखौ मानो होनना बुङोब्ला न'खरनिफ्राय फोरमायहरनाय बायदिबा जा सिसिलिया सिस्टार नानिजों रायलायनायाव फुल रेकर्डिं दंजोबो नोंथांमोना बेयाव थांनानै खोनासंहैनो हागोन आरो बुंनाय बायदिब्ला न'खरनिया बुंनाय बायदिब्लाथ' रायजो राजाखौ लानानैसो आरो आनसलिकखौ लानानैसो हाबाखौ होदोंमोन मानो होनना बुङोब्ला बियो बिदानाव बिनानै लांदों जे आं नोंनावखौ हाबा लागोन मागोन बेफोरबायदि रायजो जागोन होननानैसो बिथाङा बिनानै लांदों नाथाय सिगाङावबो हिन्जाव थैजानाय ना हिन्जाव खारजानाय ना हिन्जाव गारजानाय बेफोरबायदि खामोन आरो बिथाङा दा दाया सोरनि अब्ला नोंथांमोना निस्सय बुजिखागौ दा बेखायनो जादों जोंहा गलाघाट जिल्लायाव नङा होमबा गलाघाट जिल्लायाव जादों दा नोंथांमोनहा बेफोरबायदिखौ
सुबिदा होयोब्ला आरो इयुननि मानसिफ्राबो बेफोरबायदिनो गोदान गोसोथोगोन हिन्जावखौसो गारगोन आरो फाथैलाय बिसिगोन अब्ला बेफोरबायदिया बोरै जागोन जोंबोथ' संसार जानाय मानसि जोंनि न'खरावबो बा जोंनि संसारावबो बेफोरबायदि केलेंखार जायोब्ला सोर बुंगोन सोर थागोन सोर बादा होगोन आं सानो 12 लाख थाखाजों माब्लाबाबो मालिक जानो हाया बे आइजोआ आरो थाखा फैसा गरसे मोनलांबावाखै खोनानाय मथेबाथ' गाबै जरबस्थि गारि भारा बिनोसो 5,000 थाखा सोनानै हरदों बे गामिनिफ्राय बे गामिनिफ्राय 5,000 थाखा सोना हरदों दा एक फैसाबो मोनाखै 12 लाखनि गेजेराव बेनो दा बे आइजोआ जेरैखि जाया बिथांमोनखौ केस होनांगौ आरो बिथांमोनहा ससियेल मिडियायाव होलायनाय हिसाबै ससियेल मिडियानि गेजेरजों निमाहा बिनांगौ बिथांमोनाबो आं बेखौ डाइरेक्ट बुंखाबाय दानिया नोंथांमोना बे आइजो जिथुनाखि फेसबुकनि गेजेरजों रिल्स बानायनानै गाज्रि बर'फोरखौ सोंखारिनाय रायनायनि गेजेरजों माबोरैहाय निमाहा बिदों नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो खुलुमबाय मान गोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन आं सिगाङाव जा गोरोन्थि भिडिअ बानायबाय बिनि थाखाय आं नोंसोरनि सेराव खर' गंग्लायै आरज गाबबाय आं बर' हौवाजोंनो जुलि जादों नाथाय आंनि हौवाया उन्दै समाव खांजानायमोन बियो असमियासोमोन उन्दैयाव दा आंनि हौवाया बर' गुबैसो आं सिगांनि भिडिअआवबो बार बुंखादोंमोन मान गोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो खुलुमहरबाय आंनि अननायनिफ्राय आंनि हिन्जावा जि गोरोन्थि खालामनायमोन भिडिअ भाइरेल खालामनायमोन बर' हारिखौ रायनाय आंखौ बेवहाय एसे खेमा होदो राइसमोन नाथाय आं आरो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों आं रायजोफ्रा जितु आंखौ बुङोमोन कमेन्टआवहा गाज्रिहै खिन्थु आंनि आइया बेवहायनो आं माने एसे दा बर' हिन्जावखौनो हाबा खालामबाय आरो ना बेनिखायनो आंनि बुंनायखिनि राइस जुदि एसे गोरोन्थि जादोंबा एसे आंखौ खेमा हरदो राइसमोन आंबो बारा भिडिअ बनायफेरा बिदि अब्ला नोंथांमोना निस्सय बिथांजोआ बर' हारिखौ सोंखारिनायनि गेजेरजों दिनैनि दिनाव ससियेल मिडियानि गेजेरजों निमाहा बिनायखौ नुनो मोनबाय दा आं सानो ससियेल मिडियाजोंनो गोरोन्थिखौ मावबाय जेब्ला ससियेल मिडियाजों निमाहा बिबायबा जाबाय बयबो रायजो राजा अननानै ससियेल मिडियाजों निमाहा बिनदो बर'जों बर' दा बिथांमोना फोरमायदों माने फिसायाबो गुबुन हारि नंला जाहैबाय माने उन्दैनिफ्रायनो बर'आनो खांनानै फेदेरनाय आरो दा माने बर' जाबाय जाहैदों आरो दा हाबा जाबाय दा जोङो सोरबा हारसाजों जा बांगालजों जा जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैखायामोन नंगौना नङा हाबा जाखाबाय जेब्ला जोंहा बेखौ बुंनांगौ जेबो गैयामोन नाथाय बिथांजोआ जोङो बयबो ससियेल मिडियायावनो साननायलाय बिथांजोनि हौवाखौ गुबुन जाथि आरो गुबुन जाथियाव हाबा जाखानानै मानि खारनाव दिनैनि दिनाव बर'नि ट्रेडिसनेल ड्रेसफोरखौ गाननानै मानो बर'नि सायाव कन्टेन्ट लाबोबाय थादों नैखौ जों सानदोंमोन दा जों बुजिबाय जोंबो बुजिबाय जेब्ला नोंबो बुजिनानै लादो नोंथ' 100आव 10% बुजिनांगोन 100आव 110 बुजिनांगोन नोङो अब्लासो नोंहा जागोन आरो नेक्स्ट टाइम मालाबा बर'फोरनि सायाव बा जातिनि सायाव जिखुनु जातिनि सायावनो बेफोरबायदि दुसिनाय नेवसिनाय कन्टेन्ट दा लाबोसै आं बेखौनो रिकुवेस्ट खालामहरबाय दा जोङो सिगाङाव होनाय बायदि जयन्त बसुमतारी बिथाङा दिल्ली पार्लियामेन्टआव बर' रावजों मा बड'लेण्डनि मुङै बा बिटिआर बा बिटिसिनि मुङै बर' रायजो राजानि मुङै मा डिमान्ड खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ फुल नायनानै बुजिनानै लानो हासिगोन आरो जोबथानायाव सोर मा सानखो आंनि बुंनायफ्रा गेजेराव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा निस्सय बर' रायजो राजानिफ्राय आङो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाखाबाय आरो आङो जा बुंबोदों बेफोरबायदि बाथ्राफ्रा जाथावना नंगौना नङा बै शर्ट मुभियाव उल्था बासा बुंनायफ्रा बा बै फाथैलाय बिसिनायनि सायाव बुंनायफ्रा बा नैबे निमाहा बिनायनि सायाव बुंनायफ्रा निश्चय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरलायदो आफादगिरि सम्मानीय सभापति महाशय सबसे पहले मैं माननीय प्रधानमंत्री जी और माननीय वित्त मंत्री जी को आयकर सीमा 12 लाख रुपये करने के लिए हार्दिक बधाई देता हूं क्योंकि आपके इस ऐतिहासिक फैसले से देश की बहुत बड़ी आबादी को फायदा होगा मिडिल क्लास को 12 लाख तक इनकम टैक्स से बाहर रखकर बड़ी राहत दी है ये बहुत अच्छा कदम है इसके लिए मैं माननीय वित्त मंत्री जी को हार्दिक बधाई देता हूं आम बजट 2025-26 भारत के विकास यात्रा का एक महत्वपूर्ण पड़ाव है ये 140 करोड़ भारतीयों के आकांक्षाओं का बजट है हर भारतीय के सपनों को पूरा करने वाला बजट है बजट 2025 विकसित और हर क्षेत्र में श्रेष्ठ भारत के निर्माण की दिशा में मोदी सरकार की दूरदर्शिता का ब्लूप्रिंट है किसान गरीब मध्यम वर्ग महिला और बच्चों की शिक्षा पोषण वो स्वास्थ्य से लेकर स्टार्टअप और निवेश तक हर क्षेत्र को समाहित करता ये बजट मोदी जी के आत्मनिर्भर भारत और विकसित भारत का रोड मैप है उत्तर पूर्व क्षेत्र में
पर्यटन को बढ़ावा देने के लिए बहुत सारी संभावनाएं हैं। इसके लिए सरकार पहले से ही ध्यान दे रही है, पर मेरी मांग है कि बोडोलैंड क्षेत्रीय परिषद इलाके में पर्यटन के विकास के लिए अतिरिक्त धनराशि प्रदान करे और यह राशि सीधा बोडोलैंड क्षेत्रीय परिषद को भेजे जाए। ये जानकर बहुत खुश हो रही है कि देश में स्वास्थ्य सेवा के बुनियादी ढांचे का विस्तार होगा और अगले 3 साल में देश के सभी जिलों में कैंसर देखभाल केंद्र शुरू किए जाएंगे। इनमें से 200 केंद्र वित्त वर्ष 2025-26 में शुरू हो जाएंगे। माननीय मंत्री जी का धन्यवाद देना चाहता हूं कि गिग वर्कर्स को प्रधानमंत्री जन आरोग्य योजना के अंतर्गत स्वास्थ्य सेवा सुविधाएं दी जाएगी। सरकार ने चिकित्सा शिक्षा के आधारभूत ढांचे का विस्तार करने का फैसला भी किया है। अगले 10 वर्ष में चिकित्सा शिक्षा के अंडर ग्रेजुएट और पोस्ट ग्रेजुएट पैरा स्नातक की लगभग 1.1 लाख सीटें बढ़ेगी। इनमें 130% की वृद्धि होगी। 36 जीवन रक्षक दवाओं पर पूरी तरह से सीमा कर खत्म कर दिया जाएगा। सभी सरकारी अस्पतालों में कैंसर डे केयर सेंटर बनाए जाएंगे। कैंसर के इलाज की दवाएं सस्ती होंगी। 6 जीवन रक्षक दवाओं पर कस्टम ड्यूटी 5% कर दी जाएगी। इसके लिए मैं माननीय प्रधानमंत्री और वित्त मंत्री जी का आभार व्यक्त करना चाहता हूं। यह बहुत अच्छा कदम है कि सरकार 5 IIT में अतिरिक्त बुनियादी ढांचा का निर्माण करेगी और सरकार स्कूलों और उच्च शिक्षा के लिए भारतीय भाषाओं की पुस्तकों को डिजिटल रूप में उपलब्ध कराने के लिए भारतीय भाषा पुस्तक योजना शुरू करेगी। पिछले 10 वर्षों में 23 IIT में छात्रों की कुल संख्या 65,000 से 1.35 लाख तक 100% बढ़ी है। 2014 के बाद शुरू किए जाए 5 IIT में अतिरिक्त बुनियादी ढांचा तैयार किया जाएगा ताकि 6,500 और छात्रों को शिक्षा मिल सके। अगले 5 वर्षों में IIT और IISc में प्रौद्योगिकी अनुसंधान के लिए 10,000 फेलोशिप प्रदान की जाएगी। माननीय प्रधानमंत्री जी के नेतृत्व में जिस प्रकार देश आगे बढ़ रहा है, उसे हमारी आने वाली पीढ़ी देश की तरक्की को दिखेगी।